खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गहपुर तुरिबारि गामिनि टेंजेब बसुमतारिया 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दङ। काजिगाव पिएचडिसिआव हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारि। सार्भिस प्रभाइडर एनजिअनि सोद्रोमा दिनेन नार्जारी आरो दामफ्ला बसुमतारिखौ एरखबाय। जानालिगाव गामियाव सेगना जोहोलाव प्रडिउसार कम्पानि बेखेवदों। सनितपुर जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जीब नार्जारिया लामा जाब्रबथायजों अबथिरा रुंसारि जाबाय। बिजनीआव 2 जुआरिखौ पुलिसा हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं तुरिबारि गामिनि थागिबि अनसाय नार्जारिनि आंगो बिसिया गावनि हौवाखौ गारनानै 7 बोसोर जानाय फिसाज्लाखौ लांफानानै आथिखालाव गोमानानै दङ। फिसाय अनसाय नार्जारिया दासिमबो मिथियाखैदि मानि थाखाय मा जाहोननि थाखाय खारखोमा लांखो गावनि बिसिया। आथिखालाव गावनि आंगो बिसि टेंजेब बसुमतारिखौ जेरावखि थाया मानो फैफिननो खावलायहरदों फिसाय अनसाय नार्जारिया। सावगारियाव नुनाय टेंजेब बसुमतारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननो आरो जानबुं नम्बर 600907188876118440 आव फोरमायहरनो खावलायदों। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि काजिगाव पिएचडिसिआव रायजोनि गासैबो खना खनला गामिफोरनि लाइमोनफोरखौ हारिमुआरि बिथिङाव जौगाहोनांगौखौ नोजोर बोनानै 14 नभेम्बर सानखालि गासैबो गामि पन्चायत अवार्ड पिएचडिसि एमएसि जायगाफोराव आसाम हारिमुआरि जांख्रिथायमा बादायलायनाया रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे देबितला जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय काजिगाव पिएचडिसिनि बानजायनायाव जागायजेनो। बे बादायलायनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिनि गोबां फरायसुला फरायसुलिमोनजों लोगोसे माखासे आइजो गावसुंथा आफादनि सोद्रोमाफोरखौबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो रायजो सोरखारनि बेबायदि हाबाफारिया थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों होननानै काजिगाव पिएचडिसिनि मासिगिरि बैसुमुति ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। सार्भिस प्रभाइडर एनजिअआ बिटिआर ओनसोलाव हाग्रानि सोमखोर मिथिंगाखौ रैखा होनो इएम रनजित बसुमतारिजों दाफुंजादोंमोन। नाथाय सार्भिस प्रभाइडर एनजिअआ गावसोरनो हाग्रानिफ्राय दंफां दाननानै लाबोनायाव लोब्बा दं होननानै सोराङाव फैनायनि उनाव सार्भिस प्रभाइडर एनजिअनि 2 सोद्रोमाखौ एरखदों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलाव हाग्रानिफ्राय दंफां दाननानै लाबोनाय जाथाया जानानै थाङो। बैफोर दंफांखौ लाबोनाय खामानिजों लोब्बा थानाय हाग्रा संरैखा खालामनो दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडर एनजिअनि सोद्रोमा दिनेन नार्जारी आरो दामफ्ला बसुमतारिखौ चिरां डिभिजननि डिएफअआ एरख'नाय बिलाइनि गेजेरजों एरख'बाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एपिसिनि आन्दाराव बुधबारखालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जानालिगाव गामियाव सेगना जोहोलाव प्रडिउसार कम्पानि बेखेवदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव मिरु एपिसिनि लोगो आफादगिरि राजेश कुमार बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। लोगोसे जिल्लानि आफादगिरि दानसोरां औवारियाबो नुजाथिफैयो। जानालिगावआव थानाय सेगना जोहोलाव प्रडिउसार कम्पानिनि आफादगिरि महरै दिपन नार्जारी, डाइरेक्टर सुकेराम राफा आरो डाइरेक्टर टर्नी नार्जारीमोननि नाजानायाव बे सेगना जोहोलाव प्रडिउसार कम्पानिखौ गायसननो हादों होननानै फोरमायथिदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि हग्राजुलिनि थागिबि सन्जीब नार्जारिया 33 बोसोर बैसोआव हरखाबै लामा जाब्रबथायजों 14 नभेम्बर मंगलबार खालि मोनाबिलि 5 रिंगासोआव अबथिरायै रुंसारि जाबाय। एबसुनि गोख्रों मावथि सन्जीब नार्जारिनि अबथिरा रुंसारि जानायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोननाय फोरमायदों आरो रुंसारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनथों होननानै आरज गाबदों। चिरां जिल्लानि बिजनीआव 2 जुआरिखौ पुलिसा हमदों। बिजनी महकुमा पानबारि पुलिस थानानि बेंखनाव असि सुधान दत्तनि दैदेननायाव मंगलबारनि हराव 2 जुआरु फारियै काजल सरकार 29 बोसोर आरो मानिक देबनाथ 24 बोसोरखौ हमनो हादों। जुआ खेला होफुबाय थानाय समाव बिसोरनिफ्राय पुलिसा गासै नोगोद 3200 रां मोननो हादों।
अदेबानि गुबुन माखासेफोरा पुलिसा सौहैनायनि सिगांनो खारग'नो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।